हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आरोबाव खनसेबाव बे दिनैनि भिडिअनि गेजेरजों आंनि बे ब्रेन्डेन ब्लग चेनेलाव खनसेबाव बरायबावनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानैनो बुजिखाबाय जानो हागौ भिडिअखौ नायनायनि सिगांनो आंनि चेनेल आरोना लोगोफोर आंनि चेनेला मनेटाइज जाबाय आरोना आंनि चेनेला मनेटाइज जानाया माने दाख्लैनो जानानै थादों बै 2022नि दाख्लैनि नभेम्बर 10 थारिखआवनो जादों आरो लोगोफोर आङो भिडिअखौहाय बानायनानैहाय नोंथांमोननो खोन्थानो थाखायहाय आङो सम मोनाखैमोन भिडिअखौलाय बानायदोंमोन आङो माखासेखौ भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनो हादोंमोन खिन्थु बिनि थाखायहाय बे मनेटाइज जानायनि थाखाय आङो भिडिअ बानायनानै आपल'ड खालामनो थाखाय आं सम मोनाखैमोन आरोना गिबियानो जाहैबाय लोगोफोर आं नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होयो नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो आंनि चेनेला मनेटाइज जादों थाबैनो आंनि चेनेला मनेटाइज जानाया 30 दिननि गेजेरावनो जादों लोगोफोर 30 दिननि गेजेरावनो कमप्लिट जादों आरोना साक्सेस जादों जेनाखि नैबे नोंथांमोना नायनो हागोन नैबे बे स्क्रिनाव होनायावहाय जेब्लानाखि बैयावहाय 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि उनावहायनो ना आं खोन्थादोंमोन ना वाच टाइमाबो कमप्लिट जासिगोन होननानैहाय वाच टाइमाबो बे 1K साबस्क्राइबार कमप्लिट जानायनि उनावनो सानथामनि उनावनो वाच टाइमाबो कमप्लिट जादों बिनि उनावनो मनेटाइज एप्लाइ खालामनो मोनदों आरो माने मनेटाइज एप्लाइ खालामनाय समावबो एसे खस्थ' मोनदोंमोन माने खालामलाबो जायाखैमोन आरो एरर ओंखारबाय थादोंमोन माने आंनि बे इमेइलावहाय मोनसे जेनाखि बे इउटुब चेनेल बे इउटुब चेनेलनि इमेइलजोंहाय मोनसे सिगांहाय आरो 2015 ना 16 बिदियावहाय सासे आमाइनि फिसाला सासे जोंनि बे फंबाया मा होनो ओरैनो मोनसे इउटुब चेनेल खुलिलांदोंमोन आङो बेयावबो भिडिअ आपल'ड खालामदोंमोन जादोंमोन जानाया खिन्थु बिनि थाखायहाय माने एडभान्स गुगल एडसेन्सखौहाय क्रिएट खालामदोंमोन आरोना बे चेनेलनि थाखाय बे एकाउन्टखौहाय ओमफ्राय इउजबो खालामनाय जायाखै नालाय इउज खालामाला माने डिसेबोल खालामो आरोना गुगल एडसेन्सआ ओमफ्राय दा बेजोंनो बानायदोंमोन आङो जा चेनेल दङ बे चेनेलनि इमेइलजोंनो बानायदोंमोन आङो खिन्थु माने एरर ओंखारबाय थादोंमोन आरोना फिक्स एडसेन्स बिदि ओंखारबाय थादोंमोन आरो फिक्स एडसेन्स होननानैहाय बानायलाबोनामोन सप्तासे ओरैनो बेकार थादों आरो ओमफ्राय उनावहाय नायथेनाय मा बुरैनि नामावनो आङो गोदान खुलिस्रादों आरो आङो इमेइलखौ ओमफ्रायसो एक्सेप्ट जादों ओमफ्राय बिनि उनावहाय गुगल एडसेन्स कमप्लिट जानायनि उनावहाय गुगल एडसेन्सआबो 24 घन्टा लादों एप्रुभ जानोहाय बिनि उनावहायसो ओमफ्राय मा होनो माबा खालामबाय मनेटाइज एप्लाइ खालामबाय मनेटाइज एप्लाइ खालामनायनि उनावहाय 24 घन्टानि उनावनो बेबो आपरुभ मा होनो गावसिनाव थांबाय प्रसेसिं थांबाय इउटुबाव बिनि उनावहाय एप्रुभ जादों आंना मनेटाइजआ 10 दिन लादों 10 दिनावनो साक्सेस जादों आरो 10 दिनाव एक्सेप्ट जादों आंना बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ हाजासे हामबाय होयो लोगोफोर नोंथांमोननि सापर्टनि थाखायनो आंनि चेनेला थाबैनो मनेटाइज जादों आरोना वाच टाइमाबो कमप्लिट जादों साबस्क्राइबाराबो कमप्लिट जादों नोंथांमोनखौहाय बेनिखायनो हाजासे रोजा रोजा साबायखर लोगोफोर हामबाय होयो नोंथांमोनखौहाय नोंथांमोननि नायना होनायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखाय आंनि चेनेला थाबैनो मनेटाइज जादों आरोना लोगोफोर मोननै भिडिअ माने मोनथाम भिडिअ जादों आरो मोनथाम भिडिअजोंनो खनसेनो जादों आरो मोनसे जाहैबाय बै क'क्राझार मिसनारि ख्रिस्टियानफोरनि मोनसे महिलाफोरनि डायमन्ड जुबलि खुंदोंमोन ना फालिदोंमोन बेयावनि मोनसे भिडिअनि बेयावबो वाच टाइम गोबां जाखादों आरो साबस्क्राइबारबो बिराद गोबां बारायदों आरो बेजों लोगोसे प्रेक्टिकेल बसुमतारीना कमेडियान बिथांनि भिडिअ आपल'ड होनायावबो बिथांनिफ्रायबो गोबाङैनो साबस्क्राइबार मोन्दों गोबाङैनो वाच टाइम कमप्लिट जादों बिथांनि भिडिअनिफ्रायबो आरो मोनसे जोंनि हारिनि नांबोनानै जिउ बाउसोमनानै थांनाय जोंनि हारि सिबिसुला सासे मुंख्लं बि जाब्रांनि मुङाव जेनाखि बे अन्थाइबारि जोंनि बेंटलनि अन्थाइबारियाव फुटबल टुर्नामेन्ट होदोंमोन ना बिनि मुङाव मोनसे बे फुटबल जोनायावहाय नि भिडिअ बानायदोंमोन आङो XNDBफोर बिथांमोना जोदोंमोन बेयावबो वाच टाइम मोन्दों गोबाङैनो गासैजों भिडिअ मोनथाम जादों आरो बे भिडिअ मोनथामावनो वाच टाइम कमप्लिट जादों आरो साबस्क्राइबाराबो कमप्लिट जादों आरो दा साबस्क्राइबारा बारायलांबाय निमाहा बियो आं नोंथांमोनाव माने ओइदिनो अखानायैनो जेब्ला कमप्लिट जायो वाच टाइमा साबस्क्राइबारा बिनि उनावनो आङो नोंथांमोनखौ हामबाय होनांगौमोन मानो होनांगौमोन नोंथांमोननि थाखायहाय निमाहा खावलायो लोगोफोर
नोंथांमोनखौ थोजासे हामबायसै लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थाखाय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बयबो बिदिनो आंनि चेनेलावहाय आंखौबो सापर्ट खालामगोन आंनि चेनेलावबो आंनि भिडिअखौ नायगोन होननानै नोंथांमोननि थाखाय आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाय थागोन गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर मालाबानि समावहाय आं फेमिलिनिफ्रायबो भिडिअ खालामनाय जायो नोंथांमोना बेफोरखौबो नाय आरो मालाबानि समाव मायाव बेरायहैनाय बेफोरखौ आं भिडिअखौ आपल'ड खालामगोन मालाबानि समावहाय कमेडि टाइपबो आपल'ड जानो हागौ लोगोफोर आंनि बे चेनेलावहाय बिनिखायनो नोंथांमोनखौ खावलायो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौबो नाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ नायगोन आरो सापर्ट खालामगोन लोगोफोर दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै लोगोफोर हामबायसै